नोंथांमोननि थाखाय आं मोननैसो फिसा गेदेर निउस लाना फैबाय स' भिडिअखौ स्किप खालामालाबा जोबजासिम नायलांबाय थादो। दानिया आवगायलांसै लोगोफोर। राहुल बसुमतारीखौ खास्रि बिस्रि सिखाजों दाननानै बुथारखांनायनि उनाव बर'फोरा जेरावबो सेफ गैया होनना बुंदों। पुलिसफोरा सन्देह खालामनाय बादिब्ला बाइकनि थाखाय बुथारदों होनना बुंदों। जायफोरा बुथारदों बिसोरखौ दाबो हमनो हायाखै पुलिसफोरा। गाबोन समबाराव गुवाहाटीयाव थाव दिफु बन्द जागोन होननानै बुंनाया दा बे बन्दखौ उथायनाय जाबाय। दा बन्द जानाय नंला होननानै बुंदों। बन्दखौ दिखांनाय जाबाय। चाइनानि आर्मिया अरुणाचलनि साबा सुबुंफोरखौ खावना लांदों। आपार सुवानसिरि जिल्लानि सुबुंफोर। बै साबा सुबुंफोरनि मुङा तानु वाकार, प्रसाद रिलिं, गुरिदिरि, दुतुं इबिया, ताक सिकियाम। सासे एमएलएआ गावनि टुइटार एकाउन्टआव बुंदों सिगांबो बेबायदि जाथाया जादोंमोन होननानै, ओमफ्राय सिगांनि माखासेखौ मानसिफोरखौ मोनदों। दा इन्डियान आर्मिफ्रा चाइना आर्मिजों रायलायगोन होननानै बुंदों। गुवाहाटी सिटी एफसि नि जानानै गेलेनाय सासे बर' फुटबल गेलेग्रा प्रीतम बर्मननो जार्मान सुपारस्टार मेसुत अजिलनि बान्था AIFFआ सा-10 सायख'दोंमोन। बिथां प्रीतम बर्मानो इन्डियानि टप 10 लिस्टआव सेलेक्ट खालामजादों आरो बिथाङानो आसामनि सिगांसिन बे एवार्डनि थाखाय सेलेक्ट खालामजानाय। मैया काजिरङा नेशनेल पार्कआव रयेल बेंगल टाइगार आरो हाग्रानि अमाजों गोबाव सम मानैबो जुजिनानै थैदों। काजिरङा नेशनेल पार्कआव फार्स्ट टाइम अमाजों अरजानानै मोसानि थैनाया फार्स्ट टाइम जादों होननानै बुंदों। मैया कामरुप डिस्ट्रिक्टनि सयगाव इलेक्ट्रिक बिल लाना फैनाय अफिसारफोरखौ साब्रै गामिनि मानसिफ्रा लामायाव लोगो हमनानै बुदों आरो अफिसारफोरनि आखाइनिफ्राय 64,000 रां आरो मबाइलफोरखौ लानानै खारदोंमोन। दा बै साब्रै मानसिफोरखौ बक' पुलिसफोरा हमबाय। बिसोरनि मुङा जाबाय मकबुल हुसेन, महिदुल हुसेन, हाकिमुद्दिन आरो बिनि फिसाज्ला। दानिया फैदो लोगोफोर गुबुन मोनसे खौराङाव। बर'फोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। मैया बर'फोरनि थाखाय मोनसे गोदानै सेपारेट डाइरेक्टर फर बड'खौ बेखेवनानै होबाय। गोबाव समनिफ्रायनो आबसु आरो बड' साहित्य सभाया सेपारेट डाइरेक्टरनि थाखाय दाबि खालामबोगासिनो दङमोन। मैया आसामनि चिफ सर्बानन्द सन'वाला बिथाङा श्री महन्त शंकरदेव कलाक्षेत्रआव बेखेवनानै होबाय। आसामाव दिनैसिम गासै 1,23,922 सुबुङा COVID-19 जादों। बेनि मादाव आसामाव दिनैसिम 95,060 सुबुङा हामबाय आरो आसामाव दिनैसिम एक्टिभ केसआ 28,507 दंबावो। आसामाव दिनैसिम गासै थैनाय अनजिमाया 30,052 सुबुंफोरा COVID-19 पजिटिभ बेराम जानानै थैबाय। मैया आसामाव गोदानै 2,698 सुबुंफोरा COVID-19 बेराम जादों। आसामाव मैया गासै 7 जन सुबुङा COVID-19 बेराम जानानै थैबाय। दिनैनिफ्राय गुवाहाटीयाव बाइकआव सानै थांनो हासिगोन। हेलमेट मास्क लानो नांथारगोन होनना बुंदों गुवाहाटीनि ट्राफिक पुलिसा। स' लोगोफोर नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक, साबस्क्राइब आरो बेल आइकनखौ थुना होखा आरो फल'बो खालाम, जाहाथे आंनि गोदान भिडिअ नोंसोर थाबैनो मोनहैयो। स' लोगोफोर गोजोन्थों।